रोंखौ आरो मोनफैबालाय गासिबो आं हान्थु सान्थु साजोब्बाय। थै दाबो मोनफैलै, मोनफैबाबो जायो आरो बिदि आरो थाबाय थानो हायो नालाय एक आखाइ आथिं मोदोम गेहेन गासिबो साजोब्बाय रोगोर, हान्थु गिलायाथ' गैखाला दाथ'। आंखौ नुसानो नों दासो मोनफैबाय, आत्माया आंखौ बेफोरबायदि खाना गालांदों, ओमफ्राय बांबुलिखौ लांबाय आत्माया। हो, मा होनना बुंदों नोङो? आं जेबो बुजि मोनाखै। खुगाखौ खुलिना हो, आं गासैखौबो फारि फारि खिन्थागोन सना, खुगाखौल' खुलिना हो। मा बेफोरो सना? आरो आइ बांबुलियालाय, आइ बांबुलियालाय? रांखावरि सना दाउमैना, आइ बांमुलिखौ आत्माया लांबाय हमनानै। मा? आइ बांबुलि बोरै लांनो मोनखो आत्माया? नों मा खालामबाय दंमोन? आइ बांबुलि। आं आरो आत्माजों हागौ नामा सना? नुवाखै आंखौ बोरै खाना गालांदों आत्माया? माबायदि आत्मा बियो? माबायदि सिख्ला न आत्माया? सिख्ला फाफि आत्माया आंनि बांबुलिखौ लांबाय, आं गारा बेखौ गारा। गोसोम बन्दिदि निग्र' रखम नै, साइस गैया फाइस गैया, एकदमबारे मार गिदिरथार, आंखौ जेन थेन मन'ना दोनासै दे। ओमफ्राय आइ बांबुलिखौ लांनानै मन'हैदों, आं गावनो नुदों गावनि मेगनजों। मा? आइ बांबुलिखौ मन'ना दोनदों? नोङो बेफोरखौ मा होनना बुंदों? आइ बांबुलि, आइ बांबुलि, आइ बांबुलि, नों आंखौ गारनानै मानो थांखो? सोर बैथालि आत्मा बियो? सोर बुन्दि आत्मा? आइ बालुन्दि आत्मा, आं नोंखौ गारा, नों आंनि फिसाजोखौ मानो लांनांगौ? आंनि फिसाजोआ नोंनि मा दाय मावदोंमोन? नोंदि आंनि फिसाजोखौ मन'ना दोनबाय, दिहुनफिनना हो। आं नोंखौ गारा बैथालि आत्माजों, आं नोंखौ गारा, अजा लानानैबाबो आं नोंखौ फुथारथारगोन सानसेबाबो। रांखावरि सना दाउमैना, आंखौ निमाहा होदे, सरि दे सरि। माने आं नोंखौ जोबोद मोजां मोनो, आं सानो माने जोंफोरनि गेजेराव रावबो हाबफैना, बेनिखायनो आङो बेफोरबायदि थगायनो गोनां जाबाय। नोङो आंखौ निमाहा होदे। नोंनि गाबनायखौ नुनानै आं बोरैबा मोनदों, नाथाय आंनो बै थाख्लानि फिसाजोखौ नाङा, मोनथिगौ ना? जोंफोरा असे फिसा दिहुनगोन, अ माबा जोनोम होगोन ना। अबेखिनियाव मन'ना दोननाय आंनि फिसाजोखौ आं नागिरहैनि र', अबेखिनियाव? सना नोंलाय अबाव नागिरना मोनबावगोन देनाय, मालाय मन'दोंबो गोमाखादोंबो। मा? औ, आइ बांबुलिखौ मन'नायाव आं फिट जादोंमोन, मोनथिगौना सना? आं नायनोनो हायासै। ओइ आइ बांबुलि। गैला सना, आइ बांबुलिया जोंफोरखौ गारना थांबाय, बियो मालाबाबो फैफिनला। आइ बांबुलि। बेफोरबायदि दाबुं, आं जोबोद दुखु मोनो। साला थाबिसखौ आङो लाबोदोंमोन ना, थाबिसखौ गानहोनो हानायबा, जोंफोर जुदि मैया थांनायमोनबा आइ बांबुलिखौ लांनोनो हानाय नङामोन। जोंनिनो गोरोन्थि, आंनिनो गोरोन्थि, आं मानो लायनो थांदिया मैया। इसोर मा जालांखो? आंनि आइ बांबुलिखौ आत्माया मन'ना दोनबाय। आइ बांबुलि। आनै, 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 मैथास्रि आनै, मैथास्रि आनैयालाय न'आव दंना गैयालै? आनै, मैथास्रि आनैया गैया? गैया? अबाव थांदों? बिब' लाहानाव थांदों बियो गुवाहाटियाव। ए माला थांनाय दाब्ले? हरनैयानो जाबाय, ओमफ्राय गाबोन समफोरसो फैगोननो। ओमफ्राय आंखौ अमा आदार होनो थिनलांदों आरो, अमानो आदार होनो फैदोंमोन र' आंबो। अ आंलाय मैथास्रि आनै दङसो सानदोंमोन। गैया, मानसियानो बेसेबा दुखुआव दङ मैथास्रि आनैया। जांगिला आमायाबो गारना थांबाय नालाय। औलै मानो बिदि गारना थांनांगौ दिनै मैथास्रि आनैखौ अना थानानै हारसिंनो? मोनथियालै माबा मानसियानो फाग्ला सर जाखांनायसो जादों नामा इबा आमाय जांगिलायाबो। एसेबां बोराय खालावसो गानना थांबाय आरो मैथास्रि आनैखौ, थैनोनो बारा सम गैला। खोब गावखौनो सेंग्रा गोरलै सानना लायो खोना जांगिला आमायाबो। बिदिनोथ' खोना। हा ओमफ्राय जांगिला आमायालाय सोरबा हिनजावखौ लाना खारदोंना ना मासोलै? मोनथियाथ' दा रावबो मोजाङै मोनथिथ'वाखै। अ ओइ लायगोरान, मा जायगा मारलै बेलाय? रावबो फैमाराथ'। है सनसफिट, नों जेबो सिन्था खालामनाङा, बेखिनि जायगायावनो रावबो फैखाया। ओमफ्राय दा गथ'खौ मा खालामनाया मोजां जागोन? एसे सिगाङाव दैमा दङ, बेयाव होनोसै फासायहरनाया। मा गथ'आ थैबालाय? थैया होमबालाय, थैया मानो थैनो? खादायाव फासायहरगोन आरो, बिदि फासायहरबा थैनाय नङा, गोजावना थागोन ना। ओमफ्राय बिदिनो सोरबा सोरबि मोनगोन आरोलै। लाय गोरान, माबा थैबा फाब नांगोन खोनालै जोंफानिया। आजिखालि जेबो फाब साब गैयालै, नों जेबो मोनथिया सनसफि, नों मा बुजि मोननो आजिखालिनि दिनफोरखौ। ओमफ्राय मोनसे खामानि मावनांगौलै दाय, बावनासो दङ। गथ'खौ फासायहरनो थाखाय खादा गंसे नांगोन ना, आं बायना लायनि र'। थां माखारिलाय थां, अबावबा मानसिफोर फैगोन। जाम्बालाय बेखिनि जायगायाव रावबो फैया, मानो होनबा बेखिनि जायगायाव मोसा मुफुर ओंखारो। मा? ओमफ्राय दा मोसा ओंखारना होबालाय? आं गिनायसो मोनजोब्बाय। थांदो थांदो, माखारिलाय मा लायनो दङ? र' र' थांसै आं, दसेनो मोनफैगोन, गारि दंखायो। गथ'आलाय हां मोनदोंना मोनाखैलै? दिहुननि र', अबावबा थैगार गारबा थाबसो नांबाय बायगोन। आया गथ'आलाय थैबायसो ना दहायनिफ्रायनो सि मोनाखैलै। आया हां दङ माथो गथ'आ, थैयाखै बियो। अ बिफाया बै स्पेलिकिं टेब्लेट ना मा बेखौ जाहोना दोनदोंना, बेनिखायनो सिरि मोनाखै बियो दाबो। दा गथ'नि महरानो माथो जोंफोर गामिनि थाख्लानि रखमथार। थाख्लानियाबो माथो सासे फिसाजो जादोंमोन, माबा एसेबा बेनि फिसाजोआ गा रखमबा नंगौना नङा। ओमफ्राय बेलाय सोरनि फिसा जाखो? एसेबां थाख्ला रखमथार नुयो महरानो एखेथार। मा बेनि बिमानि जाथि बंस'फोरासो थाख्लानि नामा इबा? लाय गोराना फैगौमानि आं गथ'खौ एसे बामनि र', नङाबा बेग सिङाव बिदि दोनबाय थाबा थैगार गारगोनलै रखरा। गथ' मानसिफोरखौ आं आरो नुबा अनखांखांबो मोनो। थैनि जानाय मोनबालाय आं गथ'खौ फिसिगौमोनलै। दा न'आव सासे बिनानाव दङ, बेखौनो फिसिनो हायाखै, आरो बेखौ फिसिनो लांनो दे। बै कृष्णखौ जेरै फासायहरदोंमोन बिदि फासायहरनांगोन बेखौ, होमबानिया थैनाय नङा। होमबानिया सोरबाफोर नुबा लांसिगोन आरो, जेबो सिन्था गैया नोङो। ओइ गथ', नोङो जेबो सिन्था खालामनाङा दे, नोंहा गोदान आइ आफा मोनसिगोन। नेरसोनखौ गोसोखांबाथाय बे बिबारखौ नायो आङो, माने बे बिबारखौ नेरसोन रखम मोनबाय थायो आङो। आंखौ नेरसोना प्रप'ज खालाममारगोन ना खालाममारा? मानसियालाय लाजिसुलाथार नामायो? आं मिथिगौ बिबो आंखौ लाइक खालामो। नेरसोन, नोङो आंखौ I लाभ इउ बुंना लादो, मानो एथ'ग्रा लाजियो नोङो? आङो जुदि सेंग्रा जानायमोनब्ला मालाबानो प्रप'ज खालामगौमोन। इसोर, नेरसोना आंखौ प्रप'ज खालामदे। आं माने नेरसोनखौ जोबोद जोबोद मोजां मोनो। बिबा आंखौ मोजां मोनमारो ना मोनमारा बेखौथ' आं ओरै मोजाङैबो मिथिया देनाय, मोनाबो जानो हागौ। थेवब्लाबो आं जोबोद जोबोद मोजां मोनो। जुदि नेरसोना आंनि अनगा गुबुन सिख्लाखौ मोजां मोनोबा आं जोबोद दुखु मोनगोन, आंनि गोसोआ बायफ्लेलांजोबगोन। ओइ मोस्रोम, मायो? नानिखौ नायहैबाय आङो, आरो थुन्थ्रानोबो आदार होबाय। नङा र', आं जेबो खामानि थिननो नागिराखै। ओमफ्राय नोङो बे गलाब बिबारखौ मानो सानफ्रोमबो नायबाय थायो? माने मोजां मोनो आरो आङो बे गलाब बिबारखौ नायबाय थानो, माने जोबोद समायना नुखायो आङो, बेनिखायनो नायफ्लांबाय थायो आङो सानफ्रोमबो। ए नंगौ नामा? औ आब', लोखि फुजा नायनो थाङा नामा? फोजोंसार गुमैमोनखौ लिंहर, जोंहा जमानो नायहैलायसिगोन दुर्गा फुजा नायनाय बायदि। लोखि फुजायालाय जोंफोरनि खाथियाव जायाना, बेसेबा गोजान जाखायो। औ नंगौ, माबा खिलामापारा गामियाव बिराद गिदिर जायोनो माथो लोखि फुजाया। औ जायो जानाया, थेवब्लाबो बांद्राय गोजान जायो माथो। थेवब्लाबो गुमैमोनखौ बुंनो हायाखै माने गुमैखौदे नेरसोनखौदे जोंहा सानैबो नायनो थांनो हागोन। दायो लोगो हमनाय नायगोन र' होमबालाय। हममारदे जागोन दे हमगोन। जोंफोर लोगो हमबाथाय बिसोरलाय फैखागोन ना? नङा माने गोजानद्राय जायोना। कटक मानसिफोरा गोजान गोजान जायगानिफ्राय फुजा नायनो फैयो, जोंल'थ' नङाना। आरोथ' जोंफोरना गारि दंखायो, जेबो सिन्थायानो गैखाया। जागोन दे दा फन खालामनानै लोगो हमनाय नायगोन आं। दे जागोन दे। ओमफ्राय माबाखौबो लोगो हमनो होबानो जाबाय, नेरसोनखौ, नेरसोन आदाखौ। जागोन दे। ओइ मोस्रोम, मिक्सार नांगौ जादोंमोनलै, दायो जोंहा सकआव थांगोन दे। अनला ओंख्रि जानो नागिरदोंमोन, दा मिक्सारखौबो सिखावा लांबाय, दा अबाव देनो देनाय? गासैबो नोंनि गोरोन्थिनि थाखायनो जाजोबदों। नों जुदि बाहेरायाव बेफोरबायदि गालाङामोनबा सिखाव लांनोनो हानाय नङामोन। गोरोन्थियालाय आंनिया जादों देनाय, थेवब्लाबोथ' आङो खालामनो होनना खालामाखैना, बावनानैसो। नोंनाबा खालि बावनायानो दे। जिखि जाया जोंफोरा दा सकआव थांगोन दे। जागोन दे, थांनो हागोन। आदा आदा, नोंसोरनि नाम्बारखौ हरनो हागोन ना? नाम्बार मानो? बै सिगाङाव गसंबाय थानाया, बियो आंनि आब' जायो। ओमफ्राय बेनो नोंसोरनि नाम्बारखौ बिनो होदों। ओमफ्राय आंखौ निमाहा होबानो जाबाय आदामोन। पुचुकुनि खुगाया मावदों माथो, माने नाम्बारखौ बिबाय खोनारं। आङो बिनोथ' गोसो गैयामोन, नाथाय बियो आंखौ नोंसोरनि नाम्बारखौ बिनो फैयाबा आंखौ गालांगोननो। माबायसि आब' नोंनियालाय? आब'आ मानसियानो बोरैबा टाइपनि, आं गिनाय मोनो आब'खौ। बेनिखायनो जुदि गाज्रि मोनाबा नोंसोरनि नाम्बारखौ हरनाय, लागिबा नोंसोरो लांनानै ब्लक खालामना दोनहैबानो जाबाय। नोंनि नाम्बारखौनो हरा मानो, उनाव लांनानै नोंहा ब्लक खालामहैना दोनबानो जाबाय आरो। जागोन दे, आंनि नाम्बारखौ रा सासे मानसिनि हरनि र'। दे जिखिजाया मोनसे नाम्बार हो आरो। दे होमबालाय लिरना ला। जागोन दे, र' मबाइल दिहुननि। आयौ बाले, मबाइल दिहुनदों माथो, माने नाम्बारखौ होसिगोन आरो सेंग्राफ्रा। दे खिन्थानाय आदा। 22 6789 जाबाय ना? औ जाबाय दे आदा। दे होनबा दायो नोंसा आब'खौ फन खालामनो होबानो जाबाय। जागोन दे आदा, thank you नाम्बारखौ होनायनि थाखाय। नोंसोर आंखौ दिनै बासायबाय, नङाबा आंखौ आब'आ दिनै गालांगौमोन। दे होमबा थांसै जोंफोरो। दे होमबा आदा। आब' नाम्बारखौ होदों। साबास पुचुकु साबास, बेफोरबायदिसो बाथ्रा मानिनांगौ। बेफोरबायदि बाथ्रा मानिबासो अननाय मोनगोन लायो बिब'निफ्राय, मिथिबाय? औ नोंहानो हेन्डसाम बिगुमै मोनसिगोन आरो होमबालाय। आं मिथिखागौ बिसोरो आंखौ फसायखादों होननानै, मानो होनबा आं दिनै खम स्टाइल खालामना फैखादों देलायनानै, आरो एसेबां मडेलाव थाखादों, बयबो फसायखागोन आंखौ।